दा मोनसे जायगायाव दुगैनो नागिरदों, साम'खा सुइस गेट दै गनायावहाय जोङो दा दुगैनो नागिरदों जेलि बिथांजों आंजोंहाय। जोङो दिनै माने गोबां रोखोम सोलोंगोन ना बारगोन ना, डाबल बेक फ्लिप बायदिसिना सोलोंगोन। नोंहाबो दुगैनांगौ जेलि। जोङो दा दुगैसै, जों दा सेरमांगा मोनबाय आरो ना। ओमफ्राय दा मोननैसो बारा देखायसै न', पिकनिक जोब्बानो जाबाय। बरायनायावनो ना बरायनायाव मोनसे बारा जाबाय। औ नोंहासो ओइ गारि फैगौ। गारिया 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 फाला। गारिया गैला। नालायाव थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बिराद खामानि जागोन आरो ना, माने दैयाव डेन्जार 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 ट्रिप होनाय। जोङो दा होमबा बारा गोबाव खालामबाय थाला, भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर जों दा ओंखारबायानो नै, जायगाफ्रा भिउआ मानिनांगोनलै आयु ना जायगाफ्रा। औ माखासे बारबाय आरो ना। जोङो दा ओंखारलांसै जेटलि बिथांजों आंजोंहाय, माने खुनु बारसोबखागोन आरो ना सुइस गेटआवहाय जोङो दिनैहाय। आरो बैयाव दुगैहैगोन जोङो एकदमबारे सेरमांगा। आं बारसिग्रा जायगा बेनो, नायनानै लादों नोंथांमोना। नों बारगोन ना बारा? बारसिनांगौ मिथिबाय। माने सिख्लाफ्राबो गोबां दुगैलालै, नेपाल सिख्लाफोर गला दुगैया मिथिबाय ना, गला जाखायो। इन्टारेस्ट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, जायखिजाया बरिया जाखागोन। एक्सुवेलि थांगासिनो जों दुगैग्रा जायगायावहाय, दा लामाया बेजोंनो आरो बेजों सिदा थांनांगौ आरो ना। ओमफ्राय आं बारसिग्रा जायगा ओइ खैरो बागानानो। ओइ जेथलाय फैदो। अ बरिया, दिनै भिउआ बिराद मोजां, दुगैगोन दिनै। ओमफ्राय दै गनायाव जों दुगैहैगोन आरो ना, लामाया बेनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना भिउखौथ' नुखाबाय आरो ना, आरो दा बारनायखौल' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। बिराद मोजां जागोन दिनैनि बारनायफ्रा, माने खुनु बुंस'नो हाया आरो ना। जायगाफोरखौथ' नुखाबाय नोंथांमोना। बिराद सिख्लाफोरबो दुगैयो जाहैबाय बे दैखर दै गनायावहाय। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिउआ आयु ओरैनिफ्राय फैबाय आरो ना जोङो। ओमफ्राय बेबादि भिउ जाना मा नांगौ ना जितले लागायलांसै ना जों दा बरिया। सिख्लाफोर आसोले सिख्लाफोर लाफानो मोना माने सिख्लाफोर लाफाया आसोले। आंथ' सासे लाबोखागोन जादों मिथिबाय। नेपाल सिख्लाफोर बिराद समायना समायना दुगैयो मिथिबाय। जास्ट सासे लाबोखानोसै ना। आंथ' माने नेपाल सिख्ला माने बिराद समायना साइज नुखायो आरो ना, माने हाबा खालामनो सानो आरो ना। दा सिख्लाफ्रा बिराद माने दुगैसै आरो ना। आंथ' लाबोखागोन सासे, नाबो सारगासिनो आदैमोनाहाय। आयु भिउआ बरिया आदैमोन। मागुर मोनोबा औ दा खेनब्रैसो गिदिंगोन ना गिदिङा नों? गिदिंनांगौ खेनब्रैसो। मासि मोजां मोजां समायना समायना जायगा आयु बिउटिफुल। दिनै दुगैनाय जाखानाय नंला लोगोफोर, अब्लाबो आं मोनसे मोननै बारनानै देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव। नैबेनिफ्राय बैयाव बारनायनो नागिरदों आरो ना, बारखांना जासिगोन एसे। नाजानो हागोन। अके बरिया। जाबाय। औ वाव मा खालामनो लोगोफोर, बारग्रा लोगोआनो गैला नालाय ओंखायनो दुगैनो मोननाय जायासै। बिराद खस्थ'यै फैबाय। दैयाबो इमान गाज्रि ना बुस्थुआ फाथो सोमजोबनाय। सिगाङाव एसे सिगाङाव फैबानो जायोमोन जोङो। बिराद जारला खस्थ' फैबाय।